खुलुमबाय गिबियावनो सेरजासन YouTube चेनेलाव बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडियोआव नोंथांमोनखौ खेबसे फिन बरायनाय थाबाय। दिनैनि गोदान भिडियोआव बेखौनो आं फोरमायनो सानदोंदि आं नोंथांमोनखौ दिनैहाय बे भिडियोनि गेजेरजों साबायखर बावनांगोन। मानोना गोबाव समनिफ्राय नोंथांमोना आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय आरो भिडियोखौ नायबाय आरो दा आं YouTubeनिफ्राय माने गिबि पेमेन्टखौ मैया मोननो हाबाय। माने फार्स्ट टाइम पेमेन्ट आंना YouTubeनिफ्राय हाबफैबाय मैयाहाय। दा बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायगोन मारै मारै हाबबोखो आरो माबायदि खस्थ' मोनलांखो पेमेन्ट हाबजासिमाव। दा आं गोबाव जाबाय YouTube खुलिनाया, नाथाय आं खामानि मावाखैमोन मानोना आंना बै समाव मबाइल मोजां गैयामोन। भिडियो शुट खालामनो हायामोन आं। भिडियो शुट खालामनो केमेराया मोजां नङामोन मबाइला। ओमफ्राय बिदिनो 2017 निफ्रायनो आं मथा-मथि YouTubeखौ बाहायदोंमोन। ओरैनो भिडियो माबादोंमोन मालायनि मबाइलनिफ्राय भिडियो खेबनानै आंनि मबाइलाव सोनानै आं बेजोंनो कम्पिउटाराव थांनानै आपल'ड खालामहैलाबायोमोन एखनबा। बिदिनो फैयै फैयै जादोंमोन। बिनि उनाव फैयै फैयै बिदिनो चेनेला आंना खेबनै खेबथामसो मनिटाइज खालामजायाखै, रेजेक्ट खालामजाबाय थादों। मनिटाइजेसन जायाखै। मानोना आंनि माबाफ्रा भिडियोफ्रा मनिटाइजेसननि थाखाय माबा नङामोन, थिग नङामोन। बिनि थाखायनो चेनेलखौ खेबनै खेबथामसो मनिटाइजेसन खालामाखै। उनाव खेबथामना बेसेबांबाजोंसो खेबथामना खेबब्रैयावसो मनिटाइजेसन जाहैदों। खेबनै ना बेसेबांबा जायखिया खेबनै ना खेबथाम जायखिया बिदिनो आं गोसोआव गैला बांद्राय बेखौ। बिनि उनावसो आंनि चेनेला मनिटाइजेसन जादों थांनाय 2018आव। बिनिफ्राय भिडियोबो आपल'ड होनो हायाखै आं बिसिमाव जेबो। थारमाने YouTube पेमेन्टआ मावाव नायो बेखौबो आं मिथियामोन मारै जायो, आरो बे समाव मबाइल मोजांबो गैयामोन जायनि थाखाय आं जेबो खालामनो हायाखैमोन। मनिटाइजेसना जानानै थादों। आं मनिटाइजेसन जानायनि बिनि गुबुन भिडियोआव आं बेखौ फोरमायगोन माबादि थाबा चेनेला मनिटाइजेसन जायो, माबादि भिडियो थायोबा चेनेला मनिटाइजेसन जायो आरो माबादि भिडियो थायोबा चेनेला मनिटाइजेसन जाया, बेखौ माखासे उननि भिडियोफ्राव आं फोरमायजोबगोन नोंथांमोननो। स' बिनिफ्राय मनिटाइजेसन जाखांनायनि उनाव दाना बिदिनो फैयै फैबाय। भिडियोखौ बिदिनो मोनफा मोननै मालायनि मबाइलनिफ्राय बा मालायनि माबानिफ्राय लानानै आं होबाय थादोंमोन। बिदिनो क्लिपफोरखौ गोबां समाव गोबां मोगा-मोगिबो जादों बिदि भिडियो होनायाव। चेनेला आंना प्रब्लेमबो जादों। बेनि उनाव आं जेला 2018-19 बिदि थांखाबाय, बिदिनो जेबो भिडियो होनो हायाखै। 2021 जाबाय जेला 2021 जानानै बिदिनो आं नायबाय थायोमोन आरो YouTubeआव मारै माबा आर्निं खालामो, मा खालामबा मारै जायो, माबादि भिडियो खालामबाय थानांगौ। बिदिनो दाना 2021 जाबाय। बिनि उनाव आंनाव इमेलाव मोनसे, होमबा आं मबाइल गोदानबो लाबायमोन। 2020आवनो लाजादों मबाइला आंना। 2020आव जायखिया लादों। बिनिफ्रायसो आं बांसिन भिडियो होबाय थानो हाग्रा जादों दा मबाइलाव। स' दा आंना बे समाव फरायनायबो दंमोन नालाय, बै समाव मबाइलबो लानो हायामोन आरो फाइनान्सियेलि प्रब्लेम फेमिलियाव। बिनि थाखायनो आं मबाइलबो माबानो हायाखैमोन, बायनोबो हायाखै गोदान। बिनि थाखायनो आं भिडियोफोरखौबो जेबो गोदान भिडियो होबाय थानो हायाखै केमेरा मोजां नङिनि थाखाय। बिनिफ्राय फैयै 2020आव मबाइल लाबाय। बिनिफ्राय आं खुनुरुखुमै मबाइल लानो हाबाय गंसे फाइनान्सआव। बिनिफ्राय आं भिडियो मोनफा मोननै बिदिनो जेराव थाङो बेहाय खेबबा खेब्बाय, खेबाबा बिदिनो बेखौनो होयै दा आंनि चेनेला 2021 सिमाव फैसाया डलारा एसे बारायदों आरो। खिन्थु आं मिथिया डलारा आंना बारायनानै दं ना मा दं, आं बेखौ चेकखौनो खालामनो रोङा। बिदिनो YouTubeआव आं माखासे बुस्थुफोरखौ नायबाय थायोमोन आरो चेक खालामनो रोङा। बिदिनो फैयै नै दाख्लै 2021 जायखिया आगस्ट'नि गेजेरावनो जानांगौ, बिनि सिगां जानांगौ एसे, आगस्ट'नि माबायाव गुगोल एडसेन्स फैनायनि मेल फैबाय आंनाव। नोंना गुगोल एडसेन्सआ थांबाय पस्टजों, नों बेखौ भेरिफाइ खालामनानै लादो। इमेलाव बिदि फैबाय आरो आंनाव ना। ओमफ्राय बिसोर माबा मोनसे होखादोंमोन, कभिड-19नि थाखाय नोंनि गुगोल एडसेन्सआ सहैनायाव एसे लेट जानो हागौ। बाय डेट होदोंमोन, सप्ताब्रैनि गेजेराव जुदि सहैयाबा एगेन मोनसे माबा खालामफिननो आरो। दाना आं पस्ट अफिसाव नेबाय थाबाय, माला फैगोन, जोंनि पस्ट अफिसाव माला फैगोन आरो जोंना एरिया एसे रुरेलबो जायो नालाय, ओरै टाउननिफ्राय एसे जेनेबा 10-15-20 किल'मिटार जायो, जेनेबा गामियानो जायो टाउन बादिबाबो। बिनिफ्राय गुगोल एडसेन्सआ आंना
सानसे सफैबाय पोस्ट अफिसाव डाइरेक्ट जोंनि पोस्टआव सफैयाखै दस्रा पोस्टआव हरग्रोदोंमोन आंनि गुगल एडसेन्सखौ नाथाय आं हैदिनखालि पोस्ट अफिसाव थांदोंमोन ओरैनो जोंना लकेलावनोखा नालाय ओरैनो सिनायजोबखानाय नालाय ओरैनो माबा खामानि गैयाबाबो ओरैनो नायलाबायोमोन आरो आं ओमफ्राय बाय आंना बिदि फैखानांगौ दंमोन नालाय बेखौ फैगोन खोमा होननानै आं नायबाय बे नायनायावनो दाना नायै नायै आंना नुबाय आंनि गुगल एडसेन्सआ सफैबाय आं बिराद फुर्ति जाबाय आरो गुगल एडसेन्सआ सफैबाय आंना दाना बिनि उनाव आं नायबाय गुगल एडसेन्सखौ ओमफ्राय बिनि उनावसो आं बेखौ मारै भेरिफाइ खालामो आं बेखौ सोलोंबाय आं इउटुबनिफ्रायनो सोलोंदों मानसिफोरनि ब्लगनिफ्राय नायनानै ओमफ्राय बिनि उनाव आं भेरिफाइ खालामनानै लाबाय साक्सेसफुल जाबाय बे भेरिफाइआ बाहाय बिदिनो ओमफ्राय आं बिनि उनाव आंना बेसेबां डलार जाखो मा जाखो आं बेखौ दिननिफ्रायसो नायनो रोंबाय आरोना दाना आं बाहाय एसे गोसोखौ खुसि मोनबाय आरो गरमबो जाबाय आं माथो भिडिअ आपल'ड होथाराखैमोन आं जा सिगाङाव मोनफा मोननै भिडिअ होदोंमोन बै भिडिअखौनो मानसिफ्रा नायनानै आंना माबाया इउटुबनि रिभिनिउआ बारायबाय थादोंमोन आरो एसेनो बांद्राय भिडिअ होथाराबाबो खमायलांफिनजोबो नालाय ओंखायनो बे मोनफा मोननै जाय होदोंमोन सिगाङाव बिदिखौनो नायै नायै मानसिफ्रा आंना बे रिभिनिउआ एसे बारायलाय खमायलाय बिदिनो थाबाय थादोंमोन आरो जेला नायो होनबा आंना जाबाय ओमफ्राय आंना एसे खममोन नालाय ओरै एसे बुरजा जानांगौ माबाया गुगल एडसेन्स फैनोबा नोंनो 10नि बिदिनो आसपास नांगौ 10नि 10नि ओमफ्राय बिदिनो बे आंना ओमफ्राय बिनिफ्राय एसे फैद्राय जाद्रायाखैमोन आंना थेवबाबो फैबाय आंना फैनाया जायखिया एसे आसपास बा एसे बारा बा एसे खम बिदिबावनो फैयो आरो गुगल एडसेन्सआ बिनिफ्राय ओमफ्राय आं नायबाय ओमफ्राय बिनि उनाव आंना माबा खालामबाय ओमफ्राय मानसिफोरनि भिडिअ नायबाय नुबाय आं बेंक पासबुकखौ गावबागावनि बेंक जाय माबाया गुगोलनिफ्राय बेंकआव ट्रेन्सफार खालामगोन बे बेंकनि फिलआप खालामनाय माबाया फैबाय नाथाय आंनाव फैयासै नाथाय आं बेखौ सानबाय उनाव आं बिदि भिडिअ नायनानै थाफिनबाय आरो नंगौ एसेखिनि जाबा फैगोन नोंना माखासे भिडिअफ्राव आं बिदि नुबाय दाना जायै आं बिनिफ्राय आनलिमिटेड भिडिअ होबाय थाबाय एखनबा समाव दैलिक भिडिअ होयो आं दैलिक बाद गैया आरो सानसेयाव मोनसे ओमफ्राय नेटपेकआ ओरैबायदि ब्ला नेटपेक थांग्रा जादों मानोना आं इडिटिं खालामनायाव ओरैबायदि माबा जादोंमोन थारमाने एमबिफोरखौ खमायालासिनो एखे हाइ एमबि होनानै मोनसे भिडिअआनो 2GB 3GBनि बारा गाहाम जादों गोबां नेटपेक लस खालामनानै लादों आं बेवहाय आं इडिटिं खालामनानै सेभ खालामनायाव बे आंनि गोरोन्थिनि थाखाय स' बिनिफ्राय आं दा बेखौबो रोंबाय लोगोफोरनिफ्रायनो जेनेबा ओरै खालामनांगौ दाना बिनि उनाव आंना बे जे समाव आं गुगल एडसेन्स सफैनानै आंनि माबाया आं चेनेलाव भिडिअ दैलिक आपडेट होबाय थादों बे दिननिफ्राय आंनि इउटुबा ग्र' जादों आरोना बिराद साबस्क्राइब फैदों आरो मोनसेयाथ' मास मोनसेयावनो हाजार साबस्क्राइब फैदों आंनि चेनेलाव बे भिडिअखौ नायनानै जायखिजाया आंखौ बिथांमोनखौ साबायखर बावहरो जाय आंखौ साबस्क्राइब खालामदोंमोन बे दा बिनिफ्राय आंनि चेनेला बिदिनो ग्र' जालांबाय थादों आरोना नायनाय भिउस आवाराबो बारायलांबाय थादों बिदिनो अबेबा भिडिअआ नंगौ 100 भिउआनो जाया अबेबा 50 60 70 बिदियावनो थाबाय थायो आं दासिमबो भिडिअ आंनिया 100 एखनबा साननै सानथामजोंसो 100 भिउस बा 100 सामथिं बिदि आरोना बांद्राय भिउस जाया दासिमबो थेवबाबो जाखिनि नायो बेनो गोजोननाय थादों बिनिफ्राय भिउस जायै दाना आंना नैबे माबायाव नै दाख्लै बे मासावनो जायखिया आं बावबाय 10 तारिखनि उनमोन खोमा आं बिदिनो आंनि एडसेन्सनि बेलेन्सखौ चेक खालामबाय ओमफ्राय एडसेन्सआथ' नोंथांमोनाथ' एसेबाबो मिथिखायो बेसेबां जाबा फैसाखौ ट्रेन्सफार खालामो एडसेन्सनिफ्राय दाना बेखौ नुबाय आं दाना नोंना पेमेन्टआ हल्ड जानानै दं बेखौ माबाखौ गोख्रै फिलआप खालामदो बिदि आरोना दाना बाहाय फैबाय थारमाने ट्रेन्सफार हरजासे आंनाव डलारा बेसे जाबाय आरो दाख्लैनि बे मासाव थांनाय दाख्लै 10 तारिखनि सिगां दाना बिसिमाव आं बिसिमाव फैबाय नालाय दाना बेंक एकाउन्टआथ' दं जेनेबा ओमफ्राय गासिबो दंजोबखायो दाना मोनसे माबायाव थाबथाबाय आं सुइप कड ओरैबायदि गोनो गोथो जादों आं सुइप कडावना गोबां भिडिअ नायबाय सोंदोंबो आं मानसिफोरनाव जाय गामिनि एरियानि बिसोरना रावबो इउटुब बानाया नालाय बांसिन मिथिया आरो बिसोर सोरबा गावनि लोगोफोरनावबो सोंहरनानै होदोंमोन आंनो नाथाय मिथिया रावबो आंनो मिथिहोनो हायाखै आं माखासे इउटुबावबो सोंहरदोंमोन नाथाय बिथांमोनाबो रिप्लाइखौनो हरफिनाखै मोजां
अबेनिफ्राय मारै खालामखो बेखौ रिप्लाइखौनो खालामफिनाखै बिनिफ्राय आं बेंकनि मोनसे मेल सार्च खालामनानै मेलाव मेनेजारनो मेलनि गेजेरजों सोंहरबाय आं नोंथांनि माबाया ओरै सुइफ्ट क'डआ बेसेबां नोंथांनि बेंकनि सुइफ्ट क'डआ मा होननानै सोंहरबाय दा बेहाय बेंकनिफ्राय फैबाय हरफिनबाय आंनो रिप्लाइ हरदों आं फुङाव हरनानै बेलासिसोआव आंनो मेनेजारा रिप्लाइ हरफिनदों बेंकआव ओमफ्राय दानिया नेटआवबो सार्च खालामनानै नायबाय नेटआवबो नुबाय ओमफ्राय आं जा बेंकआव दं बे बेंकनिनो सुइफ्ट क'ड देखायदों नेटआव ओमफ्राय मेनेजारा हरदों आंनो दस्रानि हेडक्वार्टारनि बाय आं बिराद कनफिउस जाबाय मेनेजार हरनायानो बेबादि ओमफ्राय नेटआव बेबादि दं माखौ होनो दाना बिराद कनफिउस बिराद सोंहरबाय आं मानसिफोरनाव रावबो नाथाय थिग एन्सारखौ हरनो हायाखै बिथांमोना मिथिखाया ना मा आं बेखौ मिथिला ना थगाय हरदों बेखौ मिथिला बे नेटनियानो जायो इउटुबावथ' इसेबां इउटुब नायदों आं गासिबो नेटनियानो जायो होनहरदों दाना बेयाव बिराद कनफिउस जाबाय आं माखौ होनो मेनेजार बेंकनिफ्राय हरनायखौ होनो ना नैबे इउटुबनिफ्राय मिथिनानै नेटआव सार्च खालामनानै मोननायखौ होनो नेटआवबो नायबाय आं बिआरपिएल कमप्लेक्स बिदि माबानानै मोनबाय मोनसे नाथाय बेबो बै माबायाव अल मोनसे मोनोबा दंमोन बाहाय नायबाय बाहाय गैया बाहाय नागिरबाबो मोना खालि मोनो आसामनि मोननै ना मोनथाम जायगानिल' मोनो आसामनिखौ दाना बाहाय कनफिउस जाबाय नालाय आं बिदि जाथारगोन साननानै बेंकआव थांथारबाय आं बेंकआव थांनानै सोंहैथारबाय आं सेकेन्ड एसिस्टेन्ट मेनेजारनाव हाबबाय बे बांद्राय रायलाय जाबाय रेसपन्स होसै बाहेराव थांनाय टाइम जाबायमोन थारमाने बेना लान्च ब्रेक जाबायमोन ओमफ्राय ब्लड ओंखारबोबाय बे ओमफ्राय उनाव जेनेरेल मेनेजारनावनो हाबथारबाय आं बेंकनि आंनाथ' स्टेट बेंक नालाय जेनेरेल मेनेजारजों हाबबाय जेनेरेल मेनेजाराव हाबनानै सोंबाय ओमफ्राय बै सासे मानसिखौ खिन्थाहरबाय आंनो बे बेंकनिनो ओमफ्राय बे आंनो लिरनानै हरबाय बे आंनो बेनाव थांनानै सोंहैबाय आं अब्ला बे लिरनानै हरबाय आंनो ओरैनिसो जोंना बेंकआ सुइफ्ट क'ड गैया ओमफ्राय अब्ला आं सोंबाय आरो नैबे नेटआव होदों बेलाय माथो होननानै सोंबाय आं बे नङा बे फेकसो जाबाय बे आंखौ थिग आसे नंगौ बिदिबा नोंसोर बेंकनिफ्रायनो बुंबायबा आरो मेनेजारानो हरखादों आंनो जेनेरेल मेनेजारा बिसोरथ' आरो जेनेरेल मेनेजार जानानै बिसोरथ' आरो फल्स माबाखौ हरखाया नालाय बिनिफ्राय बिसोर बे हरखांनानै दाना आं फैबाय न'आव फैबाय दानिया आं बे मेनेजार हरनाय आरो जेनेरेल मेनेजार आरो बे बेंकआव थांनानै लिरनानै हरनाय बेखौनो बेखौनो फिलआप खालामबाय दा बेनो बै नेटआव ओंखारनाया फेकमोन आं बेनि सोमोन्दै नोंथांमोननो गुबुन मोनसे भिडिअआव गुवारै फोरमायगोन दा बेखिनियानो दा बेखौ लाबोनानैनो आं आंनि सुइफ्ट एकाउन्ट फिलआप खालामनानै होबाय बिनिफ्राय फिलआप खालामनानै होबाय नालाय दाना पेमेन्टआ माला फैयो डेटआथ' फैयो आं बेखौ खिन्थागोन नोंथांमोननो 21 निफ्राय 26 नि गेजेराव इउटुबनि पेमेन्टआ फैयो होननानै मिथिगौ आं जेनेबा बेखौ गुगोलनि माबायावबो होखानाय इन्सट्राक्सनावनो होखानाय बे बिनि सिगां माबानिफ्राय नोंनि आर्निंआ इस्किनिनि गेजेराव नोंना जमा जाजोबो बिनि उनाव बिनि आर्निंआ नेक्स्ट मान्थआवसो जमा जायो थारमाने बे गेजेराव जाया बेसेबां नोंना माबा खामानि दं एकाउन्ट एड खालामनाय मा खालामनाय बे 20 नि सिगां जाजोबनांगोन 20 डेट जिखुनु मान्थनि 20 जिखुनु दाननि 20 तारिखनि सिगां बे जाजोबनांगोन बिनि उनाव 21 आव नोंना फैगोन 21 निफ्राय 26 नि गेजेराव पेमेन्टआ फैगोन नाथाय 21 आव जुदि नोंना मानिबा हलिडे सानडे बा माबा मोनसे हलिडे थायोबा ओरै बेथ' US निफ्रायसो ट्रेन्सफार जायो नालाय बेहाय बन्द थाहैबा बे नोंना उइकेन्ड डे होनदों बेफोराव नोंना बन्द थायोबा नोंना बे पेमेन्टआ फैनाय नङा ओइदिनखालि थिग बिदिनो नै दाख्लै नैबे मासाव 21 आ सानडेमोन सानडे खालिथ' गैया आं नुबाय आं बिराद हांखुरखामोन आरो क्लाब बिखायाव ओमफ्राय बिनिफ्राय 22 खौ नेबाय आं दे 22 आव फैगोन ना फैया सानबाय आं ओमफ्राय बिदिनो नायबाय थायो आरो मबाइलखौ माबा मोनसे मेसेज गाबफैबानो नायो ना फुङावनो बिसना सायावनो जेला आं सिखाराखैमोन बिसनायावनो सिखारनायनि सिगां मबाइल दांग्रोखायो नालाय बाहाय नेट डाटा अन खालामबाय डाटा अन खालामनाय लोगो लोगो मोनसे जिमेइल हाबफैबाय आंनाव जिमेइला जाबाय नोंना पेमेन्टआ गुगल एडसेन्सनिफ्राय रिलिज जाबाय दा नोङो सानबा वार्किं डेसिम थाथ'दो जुदि जायाबा नों बेंकआव कन्टेक्ट खालामहैदो थारमाने 21, 22, 23, 24, 25, 26 21, 22, 23, 24, 25, 26 22 आव फैबाय नालाय सानबा 22, 23, 24, 25 फुङावनो फैदों नालाय आंना मेला
26 तारिखसिम जेनेबा सानबा वर्किं डेजआव नोंनि पेमेन्टआ नोंनि एकाउन्टआव हाबाबा माबायाव ब्रान्चआव कन्टेक्ट खालामहैदो जाबाय थाबाय सानसे लेट जानानै हाबो नालाय एखनबा सानसे साननै गोजाननिफ्राय फैनाय फैसा डाइरेक्ट सोनानै होआ बिसोरबो गोबाङा गोबां माबादों बाहायबो ओमफ्राय बिनि उनाव 22 तारिख बिनि उनाव 22 आवनो बेलासेयाव आं बा दखानाव दंमोन बाहाय मोनसे मेल फैबावबाय आंनाव बेनिनो पेमेन्टनि दाना बाहाय फैदों मेला नैदि This is advanced intimations of an inward remittance which follow details. ओमफ्राय आंनि एकाउन्ट नाम्बार remittable amount settle amount value sender reference value date sender reference advertising review बेनिफ्राय बिनि एड्रेस ओमफ्राय बिनिफ्राय बा गाहायाव लिरनाय थाबावदों kindly note that receipt बिदिनो बै रिसिप्टखौ एटाच खालामनो थिनदों बिनिफ्राय please contact branch manager branch with relevant documents for further information regard SBI team बिदि होननानै मेल फैबावबाय दाना सानबाय आं intimation remittance ना माबायदि remittance दाना आं बिराद कनफिउसबो जाबाय माबायदि remittance आं बांद्राय माबायाखैमोन आरो बाय हमनो हायाखैमोन उनाव बिदिनो नायबाय इउटुबावबो नायबाय गुगोलावबो सार्च खालामनानै नायबाय माबायदि remittance दाना अबा बेंकआ बिदि जायो जाबाय आं इउटुबनिफ्रायबो माखासे भिडिअ नायनानै नुबाय जेनेबा गोजाननिफ्राय फैसा ट्रेन्सफार खालामनायाव माखासे remittance माबा खालामनांगौ जाहैदों डाइरेक्ट बेंकआव सोनानै होआ सोरनिबा बेलायाव नंगौ बे जादोंबो नंगौ ओमफ्राय आं बिराद माबाबाय आरो खाब्रायबायबो आं एसे एफा खस्थ' खालामनानै जुदि पेमेन्टआ हाबफैयाबा ओमफ्राय बिनि उनाव नेथ'बाय बिदिनो हरसेया थांबाय सानबाय थाबाय बेंकआव थांनो ना मानो ब्रान्चजों कन्टेक्ट खालामथिनबाय नालाय थांनो ना मानो हरसेखौ खुनुरुखुमै नेथ'बाय ओमफ्राय आं सानबाय आरो गाबोन थांगोन नङा ओमफ्राय अखानायै सोरांनानै जेला आं सानबावबाय आं दिनै थांथ'ला दिनै सानसेखौ नेबावनोसै आं गाबोन थांनोसै आरोना बिदि थाबावबाय आं दाना आं बिदिनो फुङाव बिदिनो दखानाव थांबाय दखानाव थांनायाव बिदिनो ओरैनो थानाय समाव आं बिदिनो बिनि सोमोन्दै इउटुबफ्राव एखे भिडिअ माबा खालामबाय थाबाय आरोना बिनि सोमोन्दै आरोना मानसिफोरनिफ्राय हेल्प मोनगोन समाव सानो आं रावनावबो सोङासै बेखौ होमबा बिदिनो आं बिदिनो वाट्सएपआव स्टेटास होदोंमोन साबा सानैया खिन्थु बिसोरबा बिथांमोनाबो बुजिखायाखै जानांगौ बेखौ ओंखायनो जेबो माबा पेमेन्टआ हाबबाय नामा बेसेबां हाबखो बिदिसो सोंहरलाबायबाय आंखौ दाना बिदिनो माबाबाय थायै दाना जोबथारनायाव बिदिनो मोनसे इउटुबाव सासे मानसिनि भिडिअखौ नुफिनबाय आरो ना बेनाबो बेबायदि बयनियावबो इउटुबारफोरनाव फैखादों बिदि मेसेजआ जाय मान्थलि पेमेन्ट जाग्रा आंनाथ' फार्स्ट टाइम हिसाबै आं गिदों बिसोरनाथ' मालाय मान्थलिखा जेबो नङा बे हाबफैयो साननैसो उनावनो हाबफैफिनो बे बेंकनि माबा मोनसे वार्निं बायदिसो होननानै गोबां इउटुबारानो बुंबाय नाथाय बिसोरना रानिं पेमेन्ट आरो बिसोर बुंदों नालाय फार्स्ट पेमेन्टबा हैनांनोबो हागौ आरोना दाना बे जाबाय ना मोनसे इउटुबाव थाङै नुबाय आं बिथाङा रानिं पेमेन्ट जाग्राखा ना माखा बेखौ गाव बुंनानै लायाखै भिडिअखौ नुसनबाय आं जेला नायबाय बिनि भिडिअखौ नायबाय बिनि सोमोन्दै बानायनाय नालाय आंथ' बेनिनो गोनांथिखा नालाय बेखौ नायजोब्बाय आं नायनानै दाना बिनि माबायाव लास्टआव मोनसे देखायबाय बे आंनो गावनाबो बेबायदि फैदों नाथाय गावहा ओरै नायदोंमोन गुगोल एडसेन्स गुगोल एडसेन्सनि पेमेन्ट माबायाव थांनानै बै जाय माबाया सेन्ड जादोंमोन नोंनाव जाय पेमेन्टआ नोंनाव हाबफैदोंमोन बै मासनि बे माबायाव थुनानै नायनो थिनदों आरो बे आं बेखौ देखायला दा बेहाय थुनानै नायबाय बेना थारमाने बै सुइप क'डआ गोमोरनानै दं दाना बे सुइप क'डखौ बुनानै आपडेट खालामनानै होफिनबाय बे गावनि सुइप क'डखौ जाय सिगाङाव सुइप क'ड होदोंमोन बे सुइप क'डखौ आपडेट खालामनानै होफिनबाय बिनि उनाव बेना बेलासियाव पेमेन्टआ हाबफैबाय जाहैबाय दाना आंबो सानबाय आंबो नायनोसै आंनिखौ दाना बिदिनो जेरै साननाय एरै बुंनाय आंबो आंनि बै सुइप क'डखौ बुनानै नायबाय आंबो बे सुइप क'डआव बे जायगायाव थांनानै नायहैबाय आंबो दाना थांबाय आंनाबो सुइप क'डआ गोमोरनानै दं अब्ला आंबो सानबाय आंबो होनायसै नामा होबाय आं बुनानै होबाय सिगाङाव जा सुइप क'डखौ होदों बेखौनो होबाय ओमफ्राय होखांनानै बिराद गिनायबो मोनबाय मिस्टेकसो जाबाय नारा सानबाय ओमफ्राय बिदिनो थाथ'लायबाय ओमफ्राय आरो दाना बेलासियाव आं दखानाव थांफिनबाय ओंखाम जाखांनानै सानसुआव ओंखाम जानानै फैनानै बेलासियाव थांफिनबाय बेलासियाव थांनानै दाना बिदिनो आं खामानि मावगासिनोमोन सारिथासो जाबायदां 4ता जाबायमोन मेसेज हाबफैबाय आंनाव आं मेसेज हाबफैनाय लोगो गुरलाब मोनखायो आरो गोसोआ सिगांनिफ्रायनो सानबाय थाखानाय नालाय गोसोआ बोरैबानो गुलुबनो ओमफ्राय मेसेज हाबफैबाय बिदिनो मेसेज फैबानो नायो नालाय मेसेज हाबफैनानै दाना फार्स्ट मेसेज हाबफैबाय
फैसा दाननायनि मेसेजआ बे फैसा दाननायनि सार्भिस टेक्स होनदों नालाय हाबफैबाय खोमा सानखाबाय आं दाना मेसेजआ लारेन मोनथामखा आंना फार्स्टनि आवाजखौ आं थाल मोनदों खामानि मावनानै उननिखौ थाल मोनाखै लास्टनिखौ थाल मोनदों उनाव फार्स्ट मेसेज नायनायाव फैसा दाननायनि मेसेजखौ नुबाय आं दाना मेसेजआ रानिं मोनथामबाय नालाय बेंकनि गेजेर मेसेज नुखाबाय आं हाबफैबाय बेलेन्स होनबाय थिग बिदिनो उनाव आं बेलेन्स मेसेजआ हाबफैबाय बेलेन्स हाबनायनि ओमफ्राय उनाव दाना आंहाथ' इउन' दंखायो नालाय इउन'आव चेक खालामनानै नायबाय हाबफैमारबाय टेक्सबो दानबाय जेनेबा दा आंना बेलेन्सआ आं मैया मोनबाय इउटुबनिफ्राय गिबि आर्निंखौ बिनि थाखायनो आं गासिमबो आंनि भिडिअखौ जाय बिथांमोना नायदों आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावो आरो इयुनावबो नायलांबाय थागोन बेखौ आं मिजिंथिनाय थाबाय दा आं गिबि खेबनि थाखाय इउटुबनिफ्राय पेमेन्टखौ मोननो हाबाय आं दा एसेबाबो एसे नङा खुसिया गोबां खुसियानो जाबाय थारमाने बेबादि गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों जुदि माबा मोनसे मोनहैनो हायोबा गोसोखौ गोजोननाय मोनो थिग बिदिनो आंबो दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय दा आं पेमेन्टखौ हाबबाय उननि समाव आं माखासे भिडिअनि सोमोन्दै होनायगोन जेरै सुइफ्ट कड आरो नैबे पेमेन्टनि सायाव माखासे गोनो गोथो आरो मनिटाइजेसननि सायाव आं बिदिनि सोमोन्दै गोबां उननि भिडिअ नोंथांमोनखौ फोरमायबाय थागोन स' अब्ला नोंथांमोना आंनि इउटुबनि जारिमिनखौ एसेबाबो मिथिबाय दा बेलेन्स हाबफैजासिमाव मारै जाबोदों स' दा आं भिडिअखौ गोलाव खालामला नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट्स खालाम लोगोसे चेनेलखौ दासिमबो मनिटाइजेसन खालामाखैबा मनिटाइजेसन नङा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो अन खालामनानै ला आं नोंथांमोननो गोबां हेल्पफुल भिडिअखौ आं बे इउटुबनि गेजेरजों नोंथांमोननो हरबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था जोबथारनायाव बयनिखौबो साबायखर बावनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय खुलुमबाय गोजोन्थों